नोङो 250 कोटियाव नों 200 कोटिखौ जुदि बायनाय कन्ट्रेक्टरा जुदि लानानै थाङोबा जों माखौ जागोन? पजिशनाव थानाय पार्टी हिसाबै आथिखालनि सरकाराव थानाय सरकारनि माखासे मावनाय दांनायखौ लानानै आइजोफोरनि गेजेराव माबायदि हाबसननो नाजादों? बुंबाय थादों जे रायजोनि गेजेराव आं मोनथाम खोथा बुंबाय थादों। बिटिआर एकर्डनि दफा मोनसे, वायना आरो मोनसे जाबाय साख्रि होनो हायैनि, आरो 3 नम्बराव जाबाय आउट अफ बिटिआरनि, आउट अफ बिटिसिनि बिजनेसमेन कन्ट्रेक्टर बेपारिफोरखौ बिटिसिआव सोनाय। गोदो हाग्रामा महिलानि समाव सासेबो बाहेरनि कन्ट्रेक्टर फैयाखै होननानै आं दिनै मिसा खोथा बुंनो सानो। दङमोन। माबोरै दङमोन? जेब्ला जोंनि बे बिटिसिआव मावनो हानाय क्रेडेन्सियेल गोनां थिकादार गैयामोन, थाखा फैसा मेसिनारि गैयामोन, अब्ला जेरै नैबे इउटि रुट नङा होमबा, बे इउटि रुटखौ मावनो हानाय जोंनि बर'आव थिकादार गैया। बेनिखाय गुवाहाटीनि सोरबाया फैदों 1000 कोटि 100 कोटि बेफोराव दिनै बायनाय कन्ट्रेक्टरा फैदों। नाथाय दिनै जों नुनो मोनदों नोंसोरनियाव आङो नैफोर डकुमेन्ट्सखौ होनो हायो। नैबे जाबाय जोंहा PMKSY इरिगेसन डिपार्टमेन्टनि मिथिबाय। नोङो 1 कोटिबाबो बाहेरनि, 2 कोटिबाबो बाहेरनि, 50 लाखबाबो बाहेरनि, गुदै डकुमेन्ट्स आंनियाव दंजोबो बाहेरनि कन्ट्रेक्टर। नों नायबाय नलबारिनि दोङो, थिकाजुलिनि दोङो, सनितपुरनि दोङो, मिथिबाय, आरो दा नलबारिनि दोङो, इरिगेसननि बेसेबां कोटि कोटि फैसा लांबाय, कामरुपनि दोङो, कामरुपनि दोङो, कामरुपनि दोङो, बेसेबां बङाइगावनि दोङो, नारेंगिनि दोङो, बिटिसिनि बाहेर। नोङो 250 कोटियाव नों 200 कोटिखौ जुदि बायनाय कन्ट्रेक्टरा जुदि लानानै थाङोबा जों माखौ जागोन होनना सानो। बेथ' गाज्रि खोथा नङा। एबसुनि एक्स सरकारफोर दङ, एनडिपिनि खस्थ' खालामनाय मानसिफोर दङ, गावजों थाफानाय बिजनेसमेनफोर दङ, बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोर दङ, बिसोरनो होआलासिनो बे नारेंगिनि, नलबारिनि, गुवाहाटीनि, आसामनि, दिल्लीनि, मुम्बाइनि, कलकातानि, जरहाटनि गुदै बिजनेसखौ मानो सोदो होननानैसो आं बुंदों, नङा होमबा? अब्ला बिसोरो जुदि जाजोबोब्ला जों माखौ जागोन होननाय जादों। आरो जों मोनजायाब्ला जोंनि आर्थिक अबस्थाया गाज्रि जायाब्ला आं बेफोरखौसो बुंदों। आरो नों लेटेस्ट नैबे जोंहा मैखुननि बेगर माबानाय, मासरुम, नै बेसेबां 152 करोड़ 150 करोड़निबो बारा लेटेस्ट माब्लाबा जादों मिथिगौ। नै 23/06/2025 नै थांनाय मान्थलि 23 तारिख बेसेबां मिसेस GN ट्रेडिं गुवाहाटी 150 करोड़निबो बारा दिनै साप्लाय होयो। बिसोरो सोर? जोंनियाव गैयामोन। जोंनियावथ' मावनो हानाय मानसि दङ ना, फिसा खालामनानै साप्लाय होनानै गावनि मानसिफोरखौ हो होननानैसो आं प्रमान बर' बिथांखौ बुंदों। आंहा बे माबा मोनसे भुल जागोन। गावनि मानसिनो होनायाव नोंहा मा गोरोन्थि दं? गावनि कन्ट्रेक्टर बिजनेसमेनफोरनो होनायाव नोंहा मा भुल दङ, मा गोरोन्थि दं, मा खहा दं? मानो बिब्दि खनसे नङा खननै नङा सारि बोसोर गभर्नमेन्टआनो जोमसै गुदै बाहेरनि कन्ट्रेक्टर बिटिसिआव जमा, जायनि थाखाय जोंनि आर्थिक अबस्थाया गाज्रि होननानैसो आं बुंदों। आंथ' बेयाव गोरोन्थि बुङाखै। आरो फारसेथिं प्रमद बर' सारा बुंदों जे हा जों 2 लाखनिबो गोजौ होबाय होनना बुंदों। थिग दं, होदोंब्लाथ' मोजां। नाथाय दिनै अफिसियेलि हा होनायनि कागज मोनसेबो खेबसेबो दिनै प्रमद बर' सारा होनाय दिन्थिनायनि फोरमान होनो हायाखै। नाथाय 2 लाख होआखै होननायनि आं फोरमान होनो हागोन। नों नायदो एसे सुफेसाव लिरनानै हरथारनाय जोंहा मा हरिसिंगा सार्कोल बेयो मा होनदों दिनै बैसुमुथिनि दारा मात्र 202 हा एलटमेन्ट लेन्डलेस फेमिलिनो लेन्ड होदों, हा होदों होननाय। आरो नोङो फैलायदो नोङो माजबाद सार्कोलाव हा गैजायै मानसिनो अनलि 133 133 बिसोरनोल' हा होदों होननानै अफिसार लिरनानै होदों। मारा प्रमद बर' बिथांनि बुंनाया बबेनिफ्राय 2 लाखआ बबेनिफ्राय जागोन? आरो नोङो बुंलायदो नै आरो रेभिनिउ सिडली सार्कोलाथ' ओरैबायदि लिरबाय आन्डार मिशन बैसुमुथिनि दारा डास नट ओभार एलटमेन्ट अफ लेन्ड टु लेन्डलेस पिपल। बे बैसुमुथिनि दारा दासिमबो
माने रावनोबो हा होनाय जायाखै होननानैसो दिनै बिसोर लिरदों होदों सोरनोबा हा पट्टा किन्तु हा थाखानाय बेखौसो राननानै होदों किन्तु गैथारि हा गैयि फेमिलिनो हा होनाय जाथ'वाखै कभार खालामथ'वाखै होननानै दिनै लिरदों बेथ' नङानि अरिजिन कपि बेथ' मा होनो प्रमद बर'नि बुंनाया बबेयाव जाखो बबे हाखो होखो लेखाखौ रायजोनो दिन्थिना होदों आरो नों नायदों खैराबुरि बुहुत बेसां नायनो गुथै दंजोबो दा बे मोनसे थांबाय आरो प्रमद बर' सारा बुंबाय जे गोबां डेभेलप खालामबाय बिटिसि आव ओरैबायदि खामानि मावबाय होननानै बुंदों आं क'क्राझार डिभिजनाव सोंबाय आं ओरैबायदि मोनसे लाइजाम आङो आरटिआइ होदों सैथोखौ दिहुननोसो सैथोआ बेसेबा बायदि आरो नंखाया माबायदि आं बुंदों हाउ मेनि निउ रोड कनस्ट्राक्टेड बाय बिटिआर गभर्नमेन्ट when there was no road for the year 2020-25 kindly provide the newly constructed road copy गोदान लामा गोदान खामानि बेसेबां मावनाय जाखो एट द सैथोकाम पिडब्लिउडि डिपार्टमेन्ट बिसोरो 150 किलोमिटार 1 किलोमिटार 50 माने 1.5 किलोमिटार बिसोर only one नामदों only one newly constructed road under this Kokrazar division where there is no road for the 2020 आरो 25 आव मोनसेल' लामा 1.5 किलोमिटार गोदान लामा बानायनाय जादों होननानै क'क्राझार एग्जिकिउटिभ इन्जिनियारानो दिनै रिपर्ट बेथ' आंनि ओरैनो बुंफ्लानाय नङा होमबा बे अफिसियेला लिरना एग्जिकिउटिभ इन्जिनियार जाय अथ'रिटि प्रमद बर'नि डिपार्टमेन्ट नंखायखौ बोरै होनो प्रमद बिथाङा गनायदोंब्ला बानायदों आरो नोङो उदालगुरि साइडआव बुंबाय बे मा होनना बुंबाय उदालगुरिया मा बुंदों मिथिबाय नै बुंदों देयर इज न' निउलि कनस्ट्राक्टेड रोड आन्डार दिस पिडब्लिउडि रुरेल रोड डिभिजन टंलायाव मोनसेबो गोदान खामानि बानायनाय जायाखै होननानै एग्जिकिउटिभ इन्जिनियारा दिनै एसएसए एग्जिकिउटिभ इन्जिनियारा दिनै सुइ खालामनाय बेथ' नंखायखौ होआनो प्रमद बर'दों गोजानो नङा होमबा नंगौखौ होआबा नोङो मोननो दिनै सैथो खोथा खिन्थाबाय आरो माजबादावबो सोंबाय आं माजबादाव बुंबाय मोनसेबो गोदान गैया नाथाय मोनसे खोथाखौ आं बुंदों रिकनस्ट्राक्टेड नों बानायदों रिपेयारिं नों बानायदों नाथाय गोदो हाग्रामा महिलारिया बानायलांखानाय खामानिखौसो रिकनस्ट्राक्टेड आरो रिपेयारिं खालामदों होननानै बिथांमोना बुंदों जेरै नोङो गेस्ट हाउसखौ नोङो रिपेयारिं खालामदों जेरै नोङो दिल्लीनि कलकातानि गेस्ट हाउसखौ रिपेयारिं खालामदों बबेबा अफिसखौ नोङो रिपेयारिं खालामदों बेबायदिनो निउलि जेबो गैया होननानै बिदि रिपर्ट होदों अब्ला बिनि एन्सारखौ प्रमद बर' सारा मा होयो बिथांमोनासो मिथिसिगोन नोंथाङा बे बिथिङाव मा बुङो जे बिथांमोना मानि थाखाय बेबायदि खामानि मावनायाव फेलार जादों आरो माखासे सान सिगाङाव बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङाबो सिस्टेमा थिग जायैखाय सिस्टेमेटिकेलि जायैखाय फैसायाबो राङाबो थांफिननायनि बाथ्राखौ बुंदोंमोन रां थांफिननाया बे सोरबा आं बुंनाय सोरबा बिश्वजित सारा बुंनाय सोरबा बुंनाय दङ बे लेखायावनो 250 करोड़ जे थांफिनबाय बे लेखायावनो दोङो आनस्पेन्ड फान्ड माने बोसोरनि फैसाखौ बोसोरावनो बाहायनांगौ नों बाहायनो हायाखैब्ला नोङो बियो बाहायनो हाया मा नों बे जोब्बाय बियो नङा होमबा बे जोब्बाय फैसाया बेनो थांफिनबाय नों एकाउन्टाव जमा जाहैफिनबाय नोङो बोसोराव नों बोसोरसेनि फैसाया नोंहा 720 करोड़ फैदों नों जुदि 200-250 करोड़खौनो बाहायनो हायाबा नङा होमबा थांनाय खनसेयाव 350 करोड़ 350 करोड़ थांनाय 24-25 आव आरो नैबे 23-24 आव आरो 24-25 आव 250 करोड़ नोंथांमोना बे लेखाखौ नाय बे लेखायाव दङ बाहायनो हायो दिनै मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा बुंदों दे नों बोरै बाहायालासिनो थानो हायो फैसाखौ नङा होमबा बोरै बाहायालासिनो थानाय इमान खामानि दङ एसेबां खामानि दङ जाय स्कुल रिपेयारिंनिफ्राय लानानै एडुकेसन क्वालिफिकेसननिफ्राय लानानै माबा लामा रोड रिपेयारिंनिफ्राय लानानै गोदान लामा बानायनायनिफ्राय लानानै दिनै गोबां मावनांगौ खामानि दङ नों बोरै फैसाखौ बाहायालासिनो थानो हानो बेबो बोसोरसे बोसोरनै नङा जागायजेननायनिफ्रायनो फैसाया बाहायनो हायाखै 2
24-25आवबो नोङो 250 खौनो बाहायनो हायो